रायलायदों नामा? आङो घन्टानि बारा जाखाबाय गारियावबो उन्दुनो ओंखारनाया जाला टाइमा वाव नै बरियालै सुनुनि ड्रेसा दिनै ना वाव बनालाय मा नायानो मारैबा मोनामदों ना बोननो फैलायबाय जोंहा फुख्रियाव दे मामि जिराय दल'नो दे माबा सुदों इथिं आंहा बोनगोन नै जाबाय दे मा जिरायलाय जिरायनानै थाथ'ल' दे साथायाव नै जोंहा ना बोननाया एसे मोनसाबबाय आयौ गोलैलायबाय दै लोंनाया गोरलैसोहाय माखासे थैबाय मामिया हाग्रा गाहरजोबनानै दोनदों दानि नायनाय अन्थावथार सुबा बारदेरगोनसो खोमा आंखौ नाय बिदि मोनजोबबाबो थोथारबायमोन नै थैबायसो नै बिफा नै बियो खानलिबो दङ होननायसो जाबाय नै बिसोरबायदि मोनजोबबाबो जागौमोनलाय मोनसाबबाय दे ना खानलियासो थैलायबावाखै नै खानलि ना मोनलाय गेन्द्रा बोनगासिनो सानैजों जा मामिखौबो फज'दोंमोन दोनहैबाय बाबाजों दसे गेलेनो नायखाय थांबाय बाबाजों जा बोनलागासिनो बोनबावनोसै एसेल'सै बोनसै थांसै जोंहा माइ गायनाय बायदि सोमथाबफैलाय जाबाय दसे सान्दुं गोसा जाबाय बैयावसो गोजानावसो थब्ल'बाय थायो ना गिदिरानो फैया फिसासो नांबाय थायो गोलोमजोबबायनो गन्थं बिजौआ आंना गन्थं जाला गरमा ओमफ्राय मानसिफोरा माइ गायनाय बायदि गोसोम जाबोलायखाबाय ओरैबायदि गरम नै माइसुं बेरफबजोब्बाय बेहा मोसागासिनो ओमफ्राय बाबाजों ओमफ्राय ओंखामबो एसे जादों बाबाजों ना फाजाजों ओमफ्राय मोसागासिनो जाहैदों मा गेलेया नोङो पाउदारजों ओमफ्राय मोसादों जि मोसागासिनो पाउदार फुनै सोरखो मोसाना खिन्थाबाय बिमाया मालाय जोंहा आरो ना बोनगासिनो बोराय बुरै ना बोनना भिडिअखौनो लायाखै जा दै गांबाय ओमफ्राय माला न' मोनहैनाय जाबाय दै गांनाया नाखौ आराम सायफैखाबाय आरोना जोङो फैग्रोबोना बोरायजों आंजों डाइरेक्ट नाखौनो सायफैखाबाय ओमफ्राय सायखांबाय ओमफ्राय दिनै जाला आरोना बाबाया ना बायनानै लाबोदों ओमफ्राय बेखौनो जानोसै नामानो मैथाजों ओमफ्राय जों दा लाबोनायखौ दोनबाय आरोना ओमफ्राय फुङाव ओंखाम जालाङाखैमोन नालाय ओमफ्राय आङो ना एसे एवदों आरोना बिथिंजाय जानो होननानै फुङाव ओमफ्राय नै बोराया बिथिंजाय मैथाजों नाजों संदों आरोना फैनानै बेहाबो ना सायखांनानै डाइरेक्ट नाखौ एवबाय मैथाजों संनो होननानै ओमफ्राय जों लाबोनायखौ दोनबाय आरोना दायो बेखौ मैथाजों जानोसै नै ओमफ्राय जोङो जाखांबाय मामिजों आंजों ओमफ्राय आङो दायो थोरसि सुग्रोनोसै आरोना लोगोफोर फुङाव जालाङाखैमोन नालाय आंथ' दाना ओंखामखौनो उखैजानो हाथारला दाना मारै जालांखोथाय मिथिला आरोना देनांसो मा जायो दा गथ' गोनांखायसो बिदि ना मायोथाय मिथिला दा सिख्लायावबा थानो हायोमोन दा ओंखामखौनो उखैजाथारला आरोना ओमफ्राय नै बोराया ओंख्रि संगासिनो बेहा गोजा जाबाय ओंखाम जानना होनोसै आंबो ओंखाम थाबनो गुन्द्रा संबाय आं स्रां संजोबनानै ओंखाम जानना होनोसै आरोना एबाराव सुना लाग्रोसै थाब मोनबाय ओंख्रिया बाय गोखै जादों मैथाया एसे दिनैना ओंखामासो दाबो मोनबावाहाय आं ओंखामखौ बुरजा संखादोंना ओमफ्राय मैया साननिफ्रायनो आङो भिडिअ लाखायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै डाइरेक्ट अखानायैनि भिडिअ लाबाय आरोना ओमफ्राय जोङो मैया नलबारियाव थांनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय फैनानै ओंखामबो संफैबाय ओंख्रिबो संफैबाय नालाय टाइमानो हास्लाबासै आरोना नलबारियाव फिसाजोनि एसे खामानि दंमोन आरोना ओमफ्राय टाइमा मिलायासै नालाय ओमफ्राय थाबाय आरोना फिसाजोआबो ओंख्रि संनायावनो गाबबाय थाबाय ओमफ्राय गाबनानै उन्दुखाबाय आरोना ओमफ्राय 1:30 बारखाबायमोन आरोना ओमफ्राय संगौ मागौ 12:30 जाखादों नालाय फिसाजोआबो गाबबाय फुथुनो मानो टाइमानो मिलायासै आरोना ओमफ्राय जोङो गाबोन थांसै दे होननानै अखानायै थांनो ओंखारबाय आरोना नै ओमफ्राय दिनैनि भिडिअ जालायबाय जों दायो नलबारियाव थांनो नागिरदों आरोना जा मोजां नुखादों जोमैखौ बिथिं गाखोनोसै दिनै फार्स्ट टाइम ब्रिज गोदानाव फार्स्ट टाइम जायो नामा माब्ला गाखोनो मोना बेयावलाय गाखोनो मोनाखैमोन बेयाव aku tuh थानायाव फैदों गैयामोन नामा जोंनियाव फैदोंमोन होनबालाय
आं गाखोआखैना दिनैसो गाखोनो जोमै मोनदों जोमै ना जोमै वाव नै बरियालै आदे गिदिंलाय जोब्बाय नलबारियाव खामानिया जोब्बाय फिसाजोनि खामानिया बिदिनो आधा घन्टाल' लादों आरोना ओमफ्राय जोङो डाइरेक्ट फैफिनबाय ओमफ्राय बोराया आरो मुसलपुरावबो खामानि दङ होननानै डाइरेक्ट फैखाबाय आरोना जों दायो बोरिमुख मोनफैबाय नै बोरिमुख ना मा होनोमोनथाय ओमफ्राय जि मोजां फिथाइ सामथाइनि दखान जाबाय आरोना लोगोफोर बेयाव जा मोजां जायगायाबो थान्दा माने बिदि ओंखारनानै जानो बिराद मोजां जागोन आरो बेनि सायाव फिथाइ सामथाइ आरोना बुहुद मोजां जादों मुसलपुर मोनफैलायबाय नै दसेनो जोंहा बहा मोनफैखोथाय गरमा जारला जों गारियावनो थादों आरोना ओरैबायदि गरम नै सान्दुङा अखाबो हागोन ना मागोनथाय मा गोलैगोन बिफायाल' थांबाय आरोना अफिसाव ओमफ्राय जोङो हाबफैयासै सुनु जा गरमखा जि गोबाव गसंना थाबाय जोङो बायह्रायावनो गारियाबो सान्दुङाव गारियाव जनानै थानो हाया दासो ओमफ्राय नैबाव जों दा दोननाय गारिया माने बेवहाय जायगायाव गारि दंमोन आरोना ओमफ्राय बे गारिया थांबाय ओमफ्राय गारिखौ सायाव दोनफैनानैसो जिरायफैनो मोनबाय नै दसे ओरैबायदि 1.5 घन्टासो जाखाबाय आरोना जोङो गसंनानै थाबाय थानाय बिमा फिसानो खालारनानै गोलोमफुजोबबाय हनै होननाय आयै थैयोलै गोलोमफुजोबबाय गथ'आ नै आयौ सेस गैला 1 घन्टानि बारा जाखाबाय गारियावबो उन्दुनो ओंखारनाया जाला टाइमा 4टा जालायनोसै आयै सेसखा दैयानो लोंबाबो माने गांगाला आरोना ओरैबायदि गरम गान खनगासिनो गस्लाखौनो खुजोब्बाय आं बेखौ लांथिया जाजोब्बाय अबस्था गैला ना हरलाय दै मोनबाय नों दै बायनाय फैफिनबाय जोङो दायो टाइमा 4:30टासो जाबाय आरोना ओमफ्राय बोरिमुगाव खुसेर बिदै लोंनो होननानै बोरायखौ लायहोबाय आङो ओइ दखानाव लायबाय आरोना दैखौनो गांगायासै आरोना ओरैबायदि गरम मारैबाथार बोथोरा आयु लोगोफोर बबे बुरैयालाय बबे आबै बुरैनो आबै बुरै आबै बुरैलायबाय हनै बे बुरै थगन थुनानै थाबायनायखौ नै जा दखान जाबाय बेबायदि बैथिंबो मेरला दङ बैथिंबो नै जा मोजांखा जायगायाबो थान्दाथारखा बोरिमुगाव आरोना जि मोजां नुयो जायगाफ्रा फट' भिडिअ लानो नै दंफां लाइफांजों ग्रिन नो गोलैजोब्बाय हनै खुसेर बिदै लाबोग्राया गोलैजोबलाय लांबाय हनै लामा बारस'बायनायाव नै बा बेबायदि होलायदों नामा खुसेर बिदै थान्दा लोंखांबायबो नोंहा आयौ बिमा फिसा लोंदो जाहाबावनो